बैसागुनि गाननाय जोमनाय नै रानिनि दख'ना आंनि गाननाय दंजोबो आरोना दिनैसो सुनो नागिरदों दायो सुनोसै आरोना इखौ आङो। हेल' लोगोफोर गुड मर्निं आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरलायबाय आरोना दिनैहाय मोनसे आं भिडिअ लाबोलायनोसै दिनैहाय आं मा भिडिअ देखायलांबाय थानाय जायो नोंथांमोना एसे नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। इनिफ्राय माने दायो आङो फुङावनो सिखारनानै माने आङो इन्ट्र'खौ लानाय जाबाय आरो दायो माने फुङाव सिखारनानै मेंब्रां माने आंनि खानायफोरखौबो खानथ'वाखै आरोना दुगैथ'वाखै नालाय ओंखायनो माने आङो दिनैहाय माने फुंनिफ्रायनो आं ब्लग लानोसै आरोना बेनिफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ जागायलांबाय थानोसै। बेनिफ्राय नै थोरसि खुरैफोरखौ आङो सुवाखै आरोना दासो सुनो नागिरदों। हरावहाय मालाबा आं बांसिनानो सुनानै दोनोमोन आरोना बेनिफ्राय दिनैहाय सुवाखैमोन ओमफ्राय दायो सुनोसै आरो आङो। बेनिफ्राय फिसालाखौथ' आङो स्कुलाव हगार हरखांबाय साराय एरिफोरखौ सुनानै संनानै माने आं जाहोहरग्रोबाय आरो बेखौहाय आथुरनो फुङावनो थाङो नालाय। बेनिफ्राय नै भिन्दि ओंख्रि संनानै जाहोहरबाय आङो। भिन्दिखौ इदि दै होनानै संबाबो जायो आरोना गथ' मानसि नालाय गोथाव मोनो बियो बेनिखायनो माने इदि संदों आङो। ओमफ्राय फुरि एवदोंमोन आरो नैबे सारायाव दायो आङो थोरसिखौहाय सुबाय थानोसै आरो। मामि मा नांगौ मा सना मामिखौ थालिर जाहोनानै फज'नानै दोनदों आरो आङो रावबो लाग्रा गैया नालाय बेनिखायनो थालिरखौ आरो बिबावगासिनो इयो थाइसे जाखांनानै। थाइसेखौबो माथो एसे गारबायसो माथो इनि फिसा गारबाय माथो आरो नांबावगौ बारा जाया दे सना दै बेनिफ्राय जानांला दे दे मा सना नों मिथिखायो ना दे नों मिथिखायो ना नै दायो आङो दाङा मैगं सायनोसै आरोना नै दाङा मैगं इयो। बेनिफ्राय दिनैहाय मंगलबार नालाय जोंहा मिरामिस जायो आरोना मिरामिस जागोन दिनै दहायनि भिन्दि ओंख्रि ओमफ्राय दायो नै इखौहाय माने दाङाखौ आङो फाजा एवनोसै आरो सायनोसै नै। रानिया उन्दुलांबाय आरो नै जि थाब उन्दुथारबाय दिनै एकदमबारे ओंखामखौनो दौस्लाबनो हादिया आरो आङो ओंखाम दौनोसो नागिरदोंमोन बेनिफ्राय फुङावनो सिखारथारदों नालाय दिनै बेनिफ्राय मालाबा बिदिनो फुङाव सिखारबाथाय थाब उन्दुयो बियो बेनिफ्राय दिनैहाय माने 9टा बाजियावनो उन्दुथारबाय आरो ओंखामखौनो दौस्लाबनो हादिया आङो उन्दुलांबाय नै। रानि उन्दुनायावनो आङो एसे जिखौ सुनानै लानोसै आरोना जि सुनो गोनां दङ बेनिफ्राय दा रानिया सिखारबाथ' आंखौ डिस्टार्ब खालामगोन ना बेनिफ्रायनो माने जेबो खामानिखौनो आं बारा मावनो मोना आरो खस्थ' जायो माने खामानियाव बेनिखायनो माने आं उन्दुनायावनो माबार सुनानै लानोसै आरो दा जिखौ। नैबेखिनि जिखौहाय सुनोसै आरोना आङो नै लाजोब्बाय बैसागुनि गाननाय जोमनाय नै रानिनि दख'ना आंनि गाननाय दंजोबो आरोना दिनैसो सुनो नागिरदों दायो सुनोसै आरोना इखौ आङो। जिखौहाय सुनानै लामखांलायबाय आरो नै बेनिफ्राय आंना दामानि भिडिअआ जि सुनाय जादों आरोना दाख्लैनि भिडिअआवबो जि सुनायमोन ओमफ्राय दिनैबो भिडिअ होबावनाय जाबाय आरो जि सुनायखौनो सुखांनानै लामजोब्बाय आरो आङो दायो। जोंहा रानिया उन्दुनानै सिखारबाय आरो नै बेनिफ्राय आंबो दुगैखांबाय रानियाबो उन्दुना सिखारबाय आरो नै दायो रानिया ओंखाम जासिगोन ना
अ जानसै नै मामा नै दै दै लोंग्रो दे मा दै रानि नाबो होने फाय रानि नाबो होने मान जानसै नामा नै रानिनिया ओंख्रिया भिन्दि ओंख्रि इनिफ्राय मैगं जागोन आरो इयो मैगं गोथाङै दाङा एवनायखौबो आरामथार जायो रानिया नै गोथावसो ना दा मोजां जायो आरो ना इयो मैगं गोथां माबाबाथाय एवनाय होबाथाय गोथाव भिन्दि ओंख्रिजों जि गोथाव जाखायो गथ'आ नंगौना मामि Toto gaya nama? Toto gaya. Yes, metek kembali dana ba. Zakangbai नै जा मामिया एसे थाबाय आरो जाजोबनो हादिया इनिफ्राय. मेथाइ खनलायबाय दाना ओंखाम जाखांनानै गेलेबाय थासिगोन आरामनो. ओंखाम जाखांबाथाय ओंखाम फैबा खेलें गाबबाय थायो. नायलाय जि मेथाइ खनजादों. बैसागु रोंना रोङानो नामा दानिया दाखोर सावनायखौ नायनोसै ना जों जोबगोना जों जोबाखै अरा नैबेयावहाय दाखोर सावदोंमोन आरोना आङो नै इफोरखौ सिबजोबनानै औवा बिलाइ सिरियो नालाय बिराद दाखोर जायो माने नै खामजोबाखै आरो Abona, abo henna दुगैखांबाय माला दुगैखोहाय बाबु फैबाय लु दादानि दैखौ ससेनिफ्राय लाबोफाखाबाय नोङो इखौ जागोन ना जाला हाथायखौ जागोन ना जाला मा जाखो पापा दंना गैया पापा गैया बबे थांदो गामियाव थांदों मानो हा मानो मिथिया आङो मैसो बेदर लायनो थांदों माला थांनाय हा माला थांनाय दहाय फुङाव थांदों आरो मैसो बेदर लायनायनि न'आव हाबबोबाय आरो थालिर जालायबाय नै जोंना फिसाफोरा नै खानाया एकदम दुगैनानै खानायखौ खानोयाखै आरो फेननाया दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायगोन बाय बाय